दा जियानो जा दैदेन आरो सोरो मोनसे एलबाम जोबोर बाख्नायथाव जादों। बिचाराया दाख्लै बावै ससियेल मिडियायाव फैनानै गाज्रि गाज्रि बायदिसिना भिडिअ खालामना देखायबाय, दोखो दोखो रायजाबाय, हमनानै मिटिं खालामजाबाय, सोबा जाबाय, बुजाबाय। दिनै आरोबाव बेखौ ओरैबायदि रायदो फेसबुकाव मानसिफोरा, बेफोरनो एक्ट्रिस जायो नामा, भाइरेल जानायनि उनावसो एक्ट्रिस जायो। आरे भाइ, सोरबाफोर एक्ट्रिस जानो गोसो दङ, फैसा दङ, सल' बानायनो हो, मोसा, रावबो बादा होआखै। जोंनि बर' हारियाव गावबा गाव गोसो बानाय। नाथाय बाख्नायथाव बाथ्राया बेसो, बिनि एलबामखौ ओरैबायदि अनसायदों, गिदिर गिदिर 1.5 लाखनि सायाव साबस्क्राइबार थानायाबो सोरबा सोरबाया गिदिर गिदिर एक्टर एक्ट्रिसाबो हाबावाखै, बेनि भिउसजों बारस'लांदों। गुबुननि भिउसखौ बारस'लांदों। आरो कमेन्ट बक्सआव थांनानै नायहैदां, गुबुननि कमेन्टआ 500 बा बेनिया 2000 जानोसै। अब्ला नाय, बेनिफ्राय जोंनि बर' समाजनि नालाय फिसा मानसि, फिसा थाखोनि मानसि, गोसो बायदि फेसबुकाव रायफैदों, भाइरेल जायोब्लासो एक्ट्रिस जानो हायो हा। नाथाय जोंनि बर' समाजनि गेजेराव गिदिर गिदिर मानसिफोरखौ रावबो फेसबुकाव फैनानै मोनसेबो लिरनो हाया। बेसेबांबा गिदिर गिदिर मानसिफोरनि गोरोन्थि दङ, नाथाय सासेबो मानसिया फैनानै फेसबुकाव बाथ्रा बुंफैनो हाया आरो लिरफैनो हाया। नाथाय फिसा मानसि, सादारन मानसिखौ गोसो बायदि लिरगोन, गोसो बायदि रायगोन, गोसो बायदि नाजागोन। आरो जायफोरा फेसबुकाव फिसा फिसा मानसिखौल' रायनो सानो, हायोब्ला गिदिरखौबो राय, अब्लासो आं नोंसोरखौ मानिगोन। फिसा मानसिखौल' रायनो हाग्राखौ आं मालाबाबो मानिया। हायोब्ला गिदिर मानसिनि सायाव कमेन्ट खालाम आरो गिदिर मानसिजों नां। मानो हाया? मानो हाया? मानो हाया? नंगौ, बियो बुजादों रिल्स बानायनानै हा, नंगौ, रायजोफोरजों हमनानै सोबाबो जादों। दिनै एलबामबो बानायदों। एलबामखौ सोर नायदों? नोंसोरनो नायदो, नंगौ नङा? आरो मोजांबो कमेन्ट हरदों। आरो मेथाइखौ आरो मा बुंबावनो, माइन्ड ब्ल'यिं हा। मेथाइआथ' जबरदस्त जादों, भिडिअआ आरो मोजां जाबावगौमोन, बाट बेनि सल'आ जोबोर मोजां जादों, जोबोर मोजां जादों। बेनि थाखायनो दिनै भिउसबो मोनदों। नाथाय फिसा मानसि नालाय फेसबुकाव गासै।